नमस्ते दा बिथांमोनखौ बेरायनाय फैनायजों इसोरबो फट' लानायजों दा समायना रमायना बिबारफोरजों बुंफबनाय मन्दिरफोरजों साजायफबनाय बेनो जाबाय माइसुर पेलेसनि बिल्डिं नायदो नोंथांमोना गोसो बायदि आङो दिनैजों खननै जाबाय बे जायगायाव फैनाया ओमफ्राय दाबो नैबे न' सिङावहाय आङो हाबनाय जायाखै दिनै हाबनो मोनगोन ना मोना नायनि थ' सिङाव हाबहैनायसै नाय गोमोजोबखाबाय नोंसोरबो बाबा ओरै माबा लानोसै नैबेयावल' थुदो होननानै फट' जाबाय बाहाय ना भिडिअबो लादो रा भिडिअखौ अन खालामदो Where did you come from? I'm coming from Assam. Assam. Spain. Ahora dale el móvil, San. Nice. Yo. También. Sonia. Oh, Sonia. Oh, nice to meet you. Anna too. Smile me, please. Smile. Thank you. Moment. Hi. Anna. Okay. Anna. Same name. Hi. Thanks. Thank you. नमस्ते दा बिथांमोनखौ इयाव लोगो मोनो ओमफ्राय आंथ' इंलिस रोंखाया होनब्लाबो द'द' दाना रायज्लायनानै एसेजों सेल्फि लाबाय फट' लाबाय दे लादो इसोर लाबावबाय थागोन ओमफ्राय जोंबो बेरायनाय फैनायजों इसोरबो फट' लानायजों दा रायज्लायनानै ग्रोब सेल्फि लालायबाय जोङो फट'बो लाबाय भिडिअबो लादो बिसोरनिया मालाय आइफन दामनि मजा आया थांबाय बिथांमोना बिदिनो फट' लालायनानैहाय पेलेसाव बोरैजों हाबो हौरैसो फैद' माम्बार फै थाब मोनायो माम्बार फै बेयावहाय एक्सट्रा टिकेट लाबावनांगौ नै मा सेन्देल माबा जुथा दोननायनिसो ओमफ्राय बबेहाथो दोनहैनांगौ काउन्टाराव दोननांगौ सेन्देलखौ ओमफ्राय गावसोर कपन हरो मिलायनांगौ ओमफ्राय बाबा ओरैबायदि बिहिरलै लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय माने सेन्देल खुवाला हाबहैनो मोना नैबे न'आवहाय नैबे न'आव आं दिनै हाबनानै देखायनो सानदोंमोन ओमफ्राय हाबगोन ना हाबला हा दोननायासो मय दोनोथाय हाबगोन ना हाबमा जाखो सोंनायलाय दा बेयो जाबाय सिङाव बै न' सिङाव हाबग्रा बेनिफ्राय ओरै दंजोबो जाहैबाय बिसोरथ' नायहाबजोबखाबाय ओरै दंजोबो माबा स्टपसो जानानै थादों भिडिअ'आबो राजा गाखोग्रा गारिया नै बेनो नंगौ नामा
फैदो नोंसिनि मोसानांगौ दिनैहाय माइसुर भिलेजाव हायलालाय हुइलालायनो माम्बार फै गाना बजाओ आय' नों बर' सिख्ला बबे गामियाव जोनोम चुप हो जाओ नायबाय हाब जिरायबावबायसो आरो थु जानिहा नायगासिनो दं नुबाय नायखिगारबायलै भिडिअ खेबनाय नुनानै गोमो गोथां दख'ना गाननायजों बबे गामि ओरै थांफिननो मोनलालै थु बै गेटआव मोसाहैनायसै दा बैयाव मोजांफ्रा हरैजों गैया दिनैबो हाबनो मोनासै लोगोफोर फारसेनिफ्राय रेडि खालामना फैनांगौ इयाव हाबमोला रायजो राजा नोंथांमोनाबो बेरायनो गोसो दङब्ला बेरायफैनो हागोन जायफ्रानाखि फैफेराखै आरो बेवहाय मिउजिक भिडिअ एलबाम शुटिं खालामनो जोबथा बरिया साइज नुयो जोबथा दामि नुयो बिदियावहाय मिउजिक भिडिअ एलबामफोरखौहाय शुट खालामोब्ला आरो नैबेयावहाय बे दानि कानाडा फिल्म ओंखारनाया KGF 2आ नैबेयावहाय शुटिं लानाय जादों एसे माबा खारबोदों नै माबा फट'प वाव ब्यूटीफुल बे बिबारखौ नायदो ओरैबायदि जाबनानै बानायनाय जादों सिगां बे गेटआवनो बिराद फट' लाना थांबाय आङो शर्ट भिडिअ लाना थांखांबाय बे गेटआनो इन्डिया गेट बायदि नुयो नोंथांमोना नायनो हागोन बेनो बै सार'फालि ओरैहाय बैजों थांगोन बे न'खौथ' जोङो हाबमाखिसै दिनैहाय बेनो आरो ओरै जोबथा समायना जोब्बाय नै बिराद गिदिर मैदेर दङ बेयावहाय गाखोनो मोनानो ए बैयाव मैदेर दं नै खामानि मावग्राफ्रा सोलायजोब्बाय नायगोमोजोब्बाय खामानि मावग्राफोर गासिनो नायगोमोजोब्बाय नै ड्रेसखौहाय देलायनोसै भाई मोनसेल' मोसा बैफोरना मैदेर खर'आव गंर' थांसै जारौआसो मोनांथोंसै बेनो जाबाय माइसुर भिलेज जोङो माइसुर भिलेजाव दिनैहाय बेरायहैबाय ओमफ्राय गासैखौबो बेरायजोबनानै जोङो दा जोबनानैहाय थांनो ओंखारबाय
ओरैबायदि मोजां लोगोफोर बे जायगायाव बेरायफैनो नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसो दङब्ला बे जायगायाव बेरायफैनो हागोन ओरैबायदि समायना रमायना बिबारफोरजों बुंफबनाय मन्दिरफोरजों साजायफबनाय लाइटफोरजों साजायनाय मोनायाव फैयोब्ला साबसिन नुनो मोनो बेफोरबायदि जायगायावहाय दा जोङो ओरै बेरायनानैहाय ओरै ओंखारनानै थांसिगोन बास स्टेन्डआव दा बेनो लोगोफोर ससे wah beko drone जोंसो लानो मोनांगौमोनलै मा लिरदोंमोनथाय बे बिबार गायनाया गोजौनिफ्राय drone जोंसो सिनायगोन मा बिबारलाय जा मोजां बिबार नों बिबार मानो बारो मैदेरबो दंलायो माथो सिङाव अखा हाबाय लोगोफोर अखा थांनांसिगोनसो बिराद अखा हाबाय ओरै ओंखारनो मोनानो लोगोफोर दानिया हौरैसो थांगौ ओंखारनोहाय देरलाय ओइ गोख्रै थाबायदों अखाया गाब्रेबाय अखाया होबाय हनै अखाया होद फैदो अखाया जाला बैजोंसो गांखाग्रायानो मा बिफां होनोथाय बेखौहाय बे थालिर बिफां ना हाब दासो सिनारिया साबसिन नुदोंमोन आयौ बेयाव हाबहोआसैलै लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दा जोङो गेटनि बाहेरायाव ओंखारनानै फैबाय आरो अखाबो हाबाय ओरैथ' जोबथा जुब जुब अखा हाबाय मा खालामबावनो दा जोङो ओंखारबाय दा ओंखारनानै जोङो डाइरेक्ट थांसिगोन न'आव लामाया 1 घन्टानि लामा ओमफ्राय 1 घन्टा लामा थांनानै आरो बेनिफ्राय 15-20 मिनिटनि लामा जोङो आरो थांबावनांगौ बेनिखायनो माइसुर पेलेसनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव चेनेलाव गोदान हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि